खुलुमबाय बे समाव इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आं ज्योति बसुमतारी। खुलुमबाय आं निहा ब्रह्म। दिनैनि गाहाय रादाबफोराव दं। काक'पटाराव रौनियानि केम्पआव आलफा उदाङा गाग्लोबदों। बाक्सा जिल्लायाव जानाय हिंसायारि जाथायजों लोब्बा थानाय सा 19 सुबुंखौ पुलिसआ सिनायथिबाय। आलफा उदाङा काक'पटार रौनिया केम्पआव गाग्लोबनायनि बिबान रुजुनबाय। राहुल गान्धीआ जुबिन गार्गखौ मान बावनो गुवाहाटीआव फैदों। बिपिएफनि एमएलए सरन बर'खौ हिमन्तनि मन्त्रि सभायाव सोनो हासिगौ। दानिया फैदो आबुं रादाबाव। तिनसुकिया जिल्लानि काक'पटाराव भारतारि रौनियानि मोनसे केम्पआव गाग्लोबदों। बिस्तिबारखालि हर गेजेराव भारतारि रौनियानि केम्पआव गाग्लोबदों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला उदखारिफोरा गिबियाव ग्रेनेड खुबैयो, बेनि उनाव लान्थ्रियै गुलि गावग्लुङो। हरनि 12:30 रिंगासोआव जादों बे गिख्रंथाव गाग्लोबनाय जाथाया। उदखारिफोरा ग्रेनेड खुबैनायनि उनाव 30 मिनिटसो सम गुलि गावग्लुंबाय थायो। थरथाम इउबिजिएल गावनायनिबो सुलुं मोन्दों। ओरैहाय हर गेजेराव बमा बेरनाय आरो गुलिनि सोदोबफोरा ओनसोलाव बयखौबो समखि होदों। जाथायखौ नुनाय माखासे सुबुंफोरा सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला रौनियानि केम्पआव गाग्लोबनाय उदखारिफोरा गंसे ट्राकजों फैदोंमोन। बबेखानि बे उदखारि गाग्लोबनाय जाथायाव सा 3 जवाना जखम जायो आरो केम्पआबो खहा जायो होननानै सुलुङाव फोरमायदों। ओरैहाय बे जाथायनि उनाव रौनियाया काक'पटार आरो साखाथि फाखाथि ओनसोलखौ बेंनानै लायो आरो गोख्रों सिग्रोमो। बेनि उनाव आसाम अरुणाचल सिमायाव थानाय न' दिहिं दैमानि रुगुंनिफ्राय बोखांनो हायो उदखारिफोरा बाहायनाय ट्राकखौ। सरासनस्रा नायबिजिरनायाव बे जाथायजों लोगोसे आलफा उदांनि आखाइ थानायखौ मोननो हायो। मख'नो गोनांदि काक'पटाराव रौनियानि केम्पआव गाग्लोबनाय जाथाया अखं आसामाव जानाय मोनसे गेदेर उदखारि गाग्लोबनाय जाथाय। बबेखानि बे जाथाया अखं आसामाव दासिमबो उदखारि आफादनि गोहोम थानायनि इसारा होयो। बाक्सा जिल्लायाव जानाय हिंसायारि जाथायजों लोब्बा थानाय सा 19 सुबुंखौ पुलिसआ सिनायथिनो हाबाय। बाक्सानि हिंसायारि जाथायजों लोब्बा थानाय आरो सिनायथिनो हानाय सुबुंफोरनि मोनसे गोलाव खारथि फोसावदों पुलिसआ। बै सा 19 दायनिगिरिफोरनि गेजेराव पुलिसआ बिस्तिबारखालि 3 सुबुंखौ खानाय जायो। पुलिसआ फोसावनाय सा 19 दायनिगिरिफोरा फारियै मादुलिबारिनि नुरुल आलम, एबिएमसुरि महिदुल इस्लाम आरो मुस्ताफा अहमद, दिगालदङानि शिबजन आलीनि फिसाज्ला, दिगालदङानि शाहिदुल, मादुलिबारिनि आशिक, दासुरसुबानि हाहिम आलिद, दिगलदङानि आब्दुल आली, अपमानि रुपम आली, दिगलदङानि सुलेमा आली, गारामदेवनि हरे कृष्ण पाठक, पश्चिम सुबानि चम्पकनाथ, कुवेरी चकनि कुलेन्डेखा, बिकास राय आरो बिदु छेत्री, अहिला मिया, रमेश आली निकासिनि खादर आलीखौ सिनायथिनाय जाबाय। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला बाक्सा हिंसायारि जाथायनि सा 3 दायनिगिरिया हमजाबाय। नाथाय सा 19 दायनिगिरिफोरा दासिमबो खारखोमानानै दं आरो बे खारखोमानाय दायनिगिरिफोरखौ नागिरनानै पुलिसआ अपारेसन खालामगासिनो। मख'नो गोनांदि बाक्सा जिल्ला जोबथेसालियाव जानाय हिंसायारि जाथायजों लोगोसे जायगानि सुबुंफ्रा लोब्बा गैया। गुबुन जायगानिफ्राय फैनाय सुबुंफोरासो बे हिंसायारि जाथायखौ खालामदों होननानै दाबि खालामदों। बेखौबो मख'नो नांगोनदि बे जाथायनि उनाव बाक्सा जिल्लायाव दुंहाव थासारिया दासिमबो सुग्लायाखै। तिनिसुकिया जिल्लानि काक'पटाराव भारतारि रौनियानि केम्पआव गाग्लोबनाय जाथायनि बिबान रुजुनबाय परेश बर'आ दैदेननाय आलफा उदाङा। आलफा उदांनिफ्राय गांसे प्रेस बिबुंसार जारि खालामनानै काक'पटाराव गाग्लोबनाय जाथायनि बिबान रुजुनदों। अपारेशन रिभेन्सनि सिङाव काक'पटार रौनिया केम्पआव गाग्लोबनाय जादों होननानै आलफा उदाङा प्रेस बिबुंसारनि गेजेरजों फोरमायदों। बे गाग्लोबनाय जाथायाव 3 रौनियाया जखम जायो होननानै आलफा उदाङा दाबि खालामदों। मख'नो गोनांदि थांनाय हर गेजेराव सिनाय मोनै गाग्लोबग्राफोरा तिनिसुकिया जिल्लानि काक'पटाराव थानाय भारतारि रौनियानि केम्पआव गोबां ग्रेनेड खुबैदोंमोन आरो गुलि गावग्लुंदोंमोन। कंग्रेस दैदेनगिरि आरो लक सभायाव हेंथा दोलोनि दैदेनगिरि राहुल गान्धीआ दिनै गुवाहाटीआव फैदों। आसामनि हार्टथ्रब जुबिन गार्गनो मान बावनो थाखाय दिनै राहुल गान्धीआ आसामाव फैदों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला राहुल गान्धीआ दिनै सानजौफु 1 रिंगायाव गंसे जर'खा बिरखंजों फैनानै गुवाहाटी इन्टारनेशनेल बिरखं गाथोनाव लेन्डिं खालामदों। बेनि उनाव राहुल गान्धीआ थोंजों सनापुराव रावना होयो, जेराव हार्टथ्रब जुबिन गार्गखौ सावनाय मांखरसालि दं। मख'नो गोनांदि राहुल गान्धीआ दिनै आसामाव दावबायफैनाया राजखान्थियारि नङा एबा नन पलिटिकेल नङा। बियो रुंसारि जुबिन गार्गखौ गोथोङै मान होनायसो होननानै बुंदों आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिआ। सुलुङाव फोरमायनाय बायदिब्ला राहुल गान्धीआ जुबिन गार्गनि मांखरसालिनिफ्राय फैनानै गुवाहाटी नोगोरमानि कहिलिफारायाव थानाय
जुबिननि न'आव थांगोन आरो जुबिननि बिसि गारिमा साखिया गार्ड आरो नखरनि सोद्रोमाफोरखौ लोगो हमना सावरायगोन। जुबिन गार्डनि सोमोनांथावै रुंसारि जानाया आसामनि देंखो आरो सावथुन मुलुगाव सुफुंख' हायै गेदेर खहा जादोंमोन आरो आसाम नाङै जुबिन गार्डनि न्याय दाबि खालामनानै गोख्रों सोमावसारनाय हाबाफारिखौ सोलिगासिनो दं। डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि मन्त्रि सभाखौ बावैनो फेहेरनो हागौ आरो हिमन्तनि मन्त्रि सभायाव बिपिएफ दोलोनिफ्राय सासे मासि मोननो हागौ होननानै खौरां ओंखारदों। मासबाद बिधान सभा बियाबनि बिपिएफनि एमएलए चरण बर'आ हिमन्तनि मन्त्रि सभायाव मासि मोननो हागौ होननानै सुलुङाव फोरमायदों। बिपिएफनि आफादगिरि आरो बिटिसिनि सीएम हाग्रामा महिलारिया दिल्लीयाव दावबायनायनि उनावनो चरण बर'नो मन्त्रि होनायनि बागै सावरायनाया गोसारदों। बबेखानि चरण बर'नो हान्थामेला बिफानखौ होनो हागौ होननानैबो खौरां मोन्दों। मख'नो गोनांदि बिपिएफनि एमएलए चरण बर'खौ आसामनि रायजो राजाफोरा गोदान मन्त्रि महरै मोननो हागौ, बेनि बागै सावरायनाया सोलिगासिनो दं। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।